Hey guys, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो नैबे टीडी प्रोडक्शन यूट्यूब चैनलाव बरायनो लागोनाय जालायबाय। दिनैहाय जों माने बङाइगाव थांनो नागिरदों आरो फिसाजोनि थाखायहाय शपिं खालामहैनो नागिरदों। एसेनो फिसाजोनि बार्थडे दं नालाय 25 तारिखआवहाय बिनि थाखायनो माने गानग्रा जोमग्रा फिसाजोनि थाखाय लायनो नागिरदों आरो ओमफ्राय माखासे फिसा फिसौ बुस्थुफोर लाबोनो सानदों आरो ओमफ्राय नोंथांमोना मारै दं? मोजाङैनो दंलायना? जोंबो दा सम मोजाङैनो दं। आं एसे गगा मोनदों बेनोल' आरो ओमफ्रायहाय नै आं बागानथिंजाय फैनानै इन्ट्र' होदों आरो आंसो होदों दिनैहाय। मेडामा दा माखासेखौ लाथोंसै। ओरैनो चक्लेट बारि सिङावसो होनाय जादों। चक्लेट नायथ'नो ओमफ्राय मा देखायनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जालायबाय भिडिअखौहाय। ओमफ्रायहाय जोंनि भिडिअखौ मोजां मोनोला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होलानो जाबाय। सान्दुंसो नांफैबाय माथो होनब्ला आं गारि सालायनोसै लोगोफोर बिसिनाबो जाजोबखाबाय हनै रेडिनो ओंखारनोसै होमबा नायलांबाय था ना भिडिअखौहाय। लोगोफोर नै दायो जोङो बिशाल मार्केटाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय जों दा हाबैनोसै मा बायनाय जायो मा बायनाय जाया। बिशालाव फैदो जों लोगोफोर बङाइगाव नै फिसाजो उन्दुलांबाय आंना लामायाव मोजाङै भिडिअ लाबोबाय थानो हायासै नै बोराया जोंना। ओमफ्राय नै दाख्लै गाननाय गस्लाखौनो गानलायबाय गानबाबो हायाखै नालाय ओंखायनो गानबावनाय जाबाय। मा नायनाय बेगा मोजां मोजां माथो। नै बेगा मोजां मोजां। बिशालाव फैनाया जोंनिया थाबायनोल' नागिरो फिसाजोआ। फिसाजोनो मा मोनजेनखो? फै मोजां मोजां कालेक्सन दंथारो नामा? हामजादों लाला हामजाखैला दाला ना मा होनो लोगोफोर ने? दा गुदुं गुदुंसो नांसिगौ। नैबे थिग जागोनदां नैबे मोजां आगै मोनबाय नै आगै नै नायलाय बे गस्ला सुनायनिया मा मोनलायखो फिसाजोनो नै दाने दामग्रा मोनलायबाय। नायनि मामि नायनि क्रिं क्रिंआ नोंनिया नै दावराव गोमजोबबाय। हामबाय मा मलानो गोमजोबबाय दाने। जुथा नायबावदों नो फिसाजोनो माने फुथुला माबा माबि बुथुमनायानो जाला जाजोब्बाय। जाजोबखाबाय मोननै बै गंगारफोरखौदों आंनि फिसाजोदों बिलोल सेख'लायदों आरोना ओमफ्राय जा खुद्रिलायबाय माने गथ'आ बिशालाव फैनाया नांज्लायबायसो बिसोरना।
हे बिशालाव थांना फैखांनानै नै रेस्टुरेन्टाव हाबफैबाय जों जानो थाखाय ओमफ्राय जोंना मुखौ ओंखामसो जागौमोननो ओमफ्राय आं ओंखाम जानो हायाना लस जागोन होननानै आं ओंखाम जानो बाबाय ओमफ्राय मा जानाय जायो नायनोसै दा हाबफैबाय जों रेस्टुरेन्टाव ओमफ्राय दसे इउनिभार्सेल मलाव हाबनोसै गेम जनाव Nama mana? Nama. Open deh, open hal. Hal. Ini sama-sama mencina banget nggak? Lihat. Foxpun मोनसे लाबोबालाय Foxpun मोनसे सामस Foxpun Sabawa लामा गेजेराव ओरैबो हाग्राबारि ओरैबो ओमफ्राय दा बेयाव लंपेन्ट गुदुं गानहोनोसै जानाय लोंनायनिल' दावराव खालि जोंना फिसाजो है नाङा गानजागोन हासुदैया बुंबाय दा गस्लाया आखाइ गोलाव अबस्था गैला हांख्रं देहाया खाख्रेबा लामा गेजेराव ओंखारना थाबाय जोंहा गारिखौ सलायफिनसै जोंहा बिराद बोरैबा मोनबाय आङो खर' साजोब्बाय थ' जोंना मुथुआबो गगा मोनदों थ' दाख्लै गाननाय गस्लायानो दै खनथाम जाबावबाय गाननाया स' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जों दा बङाइनिफ्राय न'आवबो थांफिनगासिनो आरोना बेंटल मोनहां जाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बयबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे बिदिब्ला बाय बाय